दा दिनै जों मिथिगौ बर'फोरा हिनजावफोरखौ माइनाव होननानै मानियो सानो। दा दिनैनि बर'फ्रा बा दिनैनि नैबे हासरा गामिनि आइजोफ्रा थांनाय बैसागोनि 1 तारिखआव साबैसे गावबा गावनि हौवाखौ खुलुमनाय देनाय आखाइ थिखांनाय? सासेबो खुलुमाखै? खुलुमदों, आखाइ थिखांला आजिलायदों। हौवाफ्रासो थिखांबावदों। दा जोङो हिनजावफोरखौनो माइनाव होनबायब्ला माइनाव मानो होनदों? हिनजावफोरानो गावनि गाननाय जोमनाय दाना लानो हायो, न'खरनि जानाय लोंनाय खुदिया न'खरनि नायफिननाय बेफोर गासैखौबो हिनजावफ्रानो मावो। दा बेखायनो न'खरनि माइनाव। दा दिनै न'खरनि माइनावा माइनाव हिसाबै दंना गैला जों बेखौ एसे साननो गोनां जाबाय। दाख्लैबावै बिदिनो क'क्राझाराव सोंदोंमोन आं देनाय साबैसे गावबा गावनि हौवाखौ खुलुमखो होननानै। सासे बुरियाथ' बया रायहरगारबायलै, गाद बेन्देला खामसाव जाहरगारबाय। मा मोनजानो खुलुमनो जोंलाय जाहरगारबाय। सानफ्रामबो जौ लोंनानै फैयो, हरदि हरला 12ता 1ता लोंना फैयो, गाननाय गांसे होनो हाया, जोमनाय गांसे होनो हाया, थाखा थाइसे होनो हाया। बेफोरबायदि हौवाखौ मा रखम मोनदों? खुलुमनो जोंलाय जागारबाय। दाथ' खोन्थाया नंगौबो। दा हिनजावनो जुदि गांसे गाननायखौनो होनो हायाब्ला, थाइसे थाखाखौनो होनो हायाब्ला, सानफ्रामबो फियै फियै जुदि फैयोब्ला, मोनामब्रुं मोनामब्रुं फैयोब्ला, सोर हिनजावालाय बेखौ खुलुमनो? खुलुमनाय नङा, मोजां मोननाय नङा, अननाय नङा। दा बेखायनो दायाबो हौवाफोरनावबो दङ। दा बेखायनो आं खावलायगोन, हासरानि गामिनि रायजो नोंथांमोनखौ खावलायगोन, देरफुनाय लाइमोनफोरखौ खावलायगोन, जों लोंनाय जानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। लोंनाय जानायनिफ्राय जेसेबां गोजानाव थानो हागोन, गामिनि न'खरनि समाजनि साननाय हनाय बेफोरो मोजां जागोन। दा जानो हागौ नोंथांमोननि गामियाव दहाय एसे सिगाङावनो मिथिखाबाय, लोंनायफोरा गोदो दंमोनब्लाबो दा एसे खम जाबाय। गोबां गामियाव बेफोरबायदियाव मेलफोराव थांबाथाय माबा हौवाफोरखौ गुरलब गुरलाब नुयो, नाथाय नोंथांमोन गामियाव सासेबो नुथ'वाखै। बे मोजां लैखोन। थांनो गोनां बुनाय गोबां जों नुयो, नाथाय बेवहाय सासेबो नुवाखै। बेनिफ्राय मोनसे खोन्थायाल' जाहैबाय, बेवहाय हिनजावफोरखौ बांसिन नुदों, हौवाफोरखौ खम नुदों। हिनजावफोरखौ बारा नुनायनिबो जाहोनबो थानो हागौ। मानो होनबा आथिखालाव गासै मोनथायखौनो सरकाराबो हिनजावफोरनोसो होजोब्बाय। गेसबाबो हिनजावफोरनि, रेशन कार्डबाबो हिनजावफोरनि, अरुणोदयबाबो हिनजावफोरनि, बेनिफ्राय स्कुटिबाबो हिनजावफोरनि, गासैबो हिनजावफोरनि जाजोब्बाय नालाय हौवाफोरा दा न' नेनानै थाग्रासो जाना थाबाय। दा जियानो जा, बेयाव थानाय आइजोफोरा साबैसेया गावबा गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुना होयो देनाय आखाइ थिखांनाय? सासे सानाय सुयो। जाय हिनजावफ्रा गावबा गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुनानै होआ, बिस्रा गुबुन थान्दा दंबावो। माने सोरबा खखाबाव दारि गोनां, फैसा गोनां, साफा हौवा लोगो मोनबावगोन नामा बिदि साननानै एसे थान्दा थाबावो। दा जियानो जा, हासुरायाव सासेबो गैथ'वा खोमा। खारलाबायनाय दंना गैया? हौवा गारनानै खारनाय गैया सासेबो? गैथ'वा। बिदिनो लाखिनो हानांगोन। जाय गामियाव लोंनाय जानाया लाला लिलि जायो, बे गामियावनो बेफोरबायदिया जायो। दा बेखायनो नोंथांमोननि गामियादि बेफोरबायदि जानो हायाखै, मोजां मोनदों। दा जियानो दिनै नोंथांमोना मिथिगौ, जोंनि बर' रावा 1993 मायथाइयाव BTC एकर्ड जानायनिफ्राय 8थि सिडुलाव हाबनायनि उननिफ्राय, जोंनि बर' रावा 8 सिडुलाव हाबनायनि उननिफ्राय जों मोनफ्रोमबो बोसोरावनो मा मोनो? साहित्य एकाडेमि मोनो। मोनब्रै आयदायाव साहित्य एकाडेमि, जाय बान्थाखौ बर'फ्रा मोनामोन, दिनै बे बान्थाखौ जोङो मोननो हाबाय। दाना जों दिनै गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै खन्थाइ आवरायनाय होदों। बिनि सोदोबथियानो खन्थाइ आवरायनायजों लोगोसे खन्थाइ सोरजिनाय, लोगोसेनो थुनलाइ सोरजिनाय। दाना बेयाव जोङो खन्थाइ आवरायनानै बान्था मोननाय लोगो लोगो थुलुंगा मोनबाय।
खन्थाइ लिरनानै माबा मोनसे बान्था मोननाय लोगो थुलुंगा मोनबाय जायफोरा बान्था मोनाखै बिसोरनाबो लिरनायनि आयदाखौ मोनदों साहस मोनदों दा दिनै नैबे गामियाव खन्थाइ आवरायनाय होनाय माने साहस बारायनाय स्कुलाव आवरायगोन कलेजाव आवरायगोन इउनिभार्सिटियाव आवरायगोन स्टेटआव आवरायगोन नेसनेलाव आवरायहैगोन दा दिनै बेफोर हाबाफारिया नोंथांमोन गामिनि थाखाय जोबोद मोजां जादों बियो बाख्नायथाव हाबाफारि दा जियानो जा फैनानै जोबोद मोजां मोनदों दिनै बैसागो बोथोरा दिनै जोबनायनि लामायाव दिनै गोबां लिरगिरिफोरा बैसागोनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुङो दाना दिनै नोंथांमोन गामिनि फांसन खुंनायनि सोदोबथियानो सोरजिनायब्ला मानसि सोरजिनाय नालाय जों खालि रंजानायल' रंजानायजों बिदिना सोरजिनांगोन बेखायनो जायफोरा गावबा गावनि खुदिया दङ बे उन्दै खुदियाफोरखौ जुदि रुपहियाव सालबारियाव जुदि मिउजिक स्कुल गैयाबा जोंनि सिमलायाव लानानै थां रबिबारै जायफोरा मोसानायनि थाखाय दङ जायफोरा दामनाय देनाय दामनायनि थाखायबो दङ जायफोरा सावगारि आखिनायनिफ्राय दङ बिथांमोना रबिबार गुरुबाराव खस्थ' खालामनानै लानानै थांथार बेयाव जुदि गावनि खुदियाखौ सानसे दोनहैबाय माने बे खुदियाया न'आव रबिबार खालि मबाइल नायनायाबो बारग'बाय बेयाव सानसे थाहैनाय लोगो लोगो आनिफ्राय मोनसे खोथा मोननाय जाय खुदियाया मोसानायाव गोसो होयो बे माब्लाबाबो ड्राग्स जाया जाय खुदियाया दामनाय देनायाव गोसो दं बे माब्लाबाबो ड्राग्स जाया जाय खुदियाया एक्टिं खालामनायाव गोसो जायो बे माब्लाबाबो ड्राग्स जाया दा बेखायनो ड्राग्सनिफ्राय जुदि बारग'नोब्ला मिउजिकआव हरथार जायफोरा हौवासा बिथांमोनखौ दामनाय देनाय बेयाव हो मेथाइ खननायाव आनिफ्राय जायफोर हिन्जावसा बिथांमोनखौबो बांसिन हानाय माने मेथाइ खननायाव हिन्जावसाफोरखौ मानो होनबा जुदि मोसानायाव होयोब्ला मा जायो बैसो जायोब्लानो हाबा जायोब्लानो मोसानायखौ गारो बेनिफ्राय जोंहा लस जायो दा बेखायनो जाय बिथांमोना फिसाजो दङ उन्दै बैसोनिफ्रायनो बेवहाय मोसानायनि कर्स लानो हो दाना कर्स लानायाव मा लाब जायो कर्स लानायाव जोंहा मा लाब जायो बेवहाय बिसारतसिन जायो बिसारतसिन दा बिसारतनायखौबा नोंथांमोना बुजिगोन ना बुजिया बिसारतआनो जोबथा नाथाय बे बिसारत बे जोबनायजों जेबो साख्रि मोना नाथाय बेयो खामानि होयो मायाव खामानि होयो जायफोरा हाई सेकेन्डारि पास खालामबाय बे हाई सेकेन्डारि पास खालामनायफ्रा क'क्राझाराव मा दङ फाइन आर्ट्स कलेज दङ फाइन आर्ट्स कलेज हाई सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो बेवहाय मा खालामनो हायो सिफुं दामनायनि मोसानायनि मेथाइ खननायनि सावगारि आखिनायनि मुसुखा दानख'नायनि बेयाव फरायहैनो हायो बोसोरथाम जेनेरेलबो फरायफानांगोन बेखौबो फरायनांगोन बोसोरथाम फरायदो फरायखांनायनि उनाव हाई स्कुलनि मास्टार जाफैदो दा नोंथांमोननि बेवहाय फाइन आर्ट्स कलेजाव फरायनाय साबेसे खुदिया दङ अनलि वान दाना मा डिपार्टमेन्टआव सेरजा दामनायाव दा बिनिखायनो बिथांनाव सोंना लादो मोजां बाथ्रा मोजां खोनानानै जोबोद मोजां मोनबाय आङो सेरजायाव दङ दाना मेथाइ खननायावबो दं मेथाइ खननायाव जोंनिनो लोगो बा मेथाइ खनगिरि बिथां गसाया दङ दाना स्कलारशिपबो मोजां मोनो दा जों बेखौनो जोङो बेवहाय हरनो हानांगोन आनिफ्राय मुसुखा दामनायाव जुदि फरायोब्ला मुसुखा दामनानै ग्रेजुवेट जाना फैदो न'आव थाफैदो मुसुखा दामनायावथ' गोबां लाब दङ सोरबा सासे गेदेर मानसिनि बा उन्दै मानसिनि जायखिजाया मानसिनि बिखासे मुसुखा दानबानो 5 लाख 6 लाख खरसा थाङो मथा मथि 1 लाख 1.5 लाख आनिफ्राय हाबथासेयावनो जायो दा बेसेबां लाब साख्रि नांलाया बेजोंबो जों जानो हायो खुदियाफोरखौ फोरोंनो हायो नङाबा जोङो मास्टारबो जाहैनो हायो दा बेखायनो आं खावलायगोन नैबे गामिनि बिमा बिफाफोरा गावबा गावनि खुदियाखौ जायफोरा मेथाइ खननायाव गोसो दङ फाइन आर्ट्स कलेजावहाय क'क्राझाराव नै दा एडमिसना जासिगोन नै दा जायफोरा गोसो दङ बिथांमोना एडमिसन है आनिफ्राय बे मोनसे थांबाय दिनै बैसागो बोथोरब्लाबो बेवहाय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला दं हिसाबै फरायनायनि सोमोन्दैबो आं एसे बुंनि
दिनै नोंथांमोना मिथिगौ मोनसे सम दंमोन मामोन मेट्रिक फेलब्लाबो मा मोनोमोन सासे प्राइमारिनि मास्टार मोनोमोन मेट्रिक पास जाबानो प्राइमारिनि मास्टार मोनोमोन नाथाय बे दिना गैला दिनैनि दिनाव बे गैला दिनै बेयाव मेट्रिक पास जादों दाना मेट्रिक पास जादों आरो हाई सेकेन्डारि पास जानाय दङ दाना जायफोरा हाई सेकेन्डारि पास जाबाय जायफोरा साइन्सआव फरायदों साइन्सआव जायफोरा फरायदों बिथांमोना बिराद गोनो गोथो दा मायाव फरायनो जायफोरा साइन्सआव फरायदों बिमाफ्रा गोनो गोथो मायाव फरायहोनो मा खालामनो दाना बेफोर बाथ्राखौ गोनो गोथोखौ खारहोनो थाखाय जों मा खालामनांगोन बिमा बिफाफ्रानो बे बाथ्राखौ बुजिनांगोन मिथिनांगोन दाना बे बाथ्राखौ गामिनि जायफोर गोरोंफोर बिथांमोना गामिनि गार्जेनफोरखौ बुजायनो हानांगोन बुंनो हानांगोन मा फरायोब्ला बबे लामाजों थाङोब्ला जों मा जानो हायो दा बेखायनो आं दिनै बुंगोन दिनै जों प्राइमारिनि मास्टार जानो थाखायनो जों मा फरायनांगौ दा बिमा बिफाफोरा बुजिनांगोन प्राइमारिनि मास्टार जानो थाखाय जों दिनैनि दिनाव ग्रेजुवेट जाथारनांगोन बिए पास खालामथारनांगोन दाना बिए पास खालामबाल' जानाय नङा बि खुदियाया मोनफ्रोमबो परिखायावनो 50% थाथारनांगोन 50% 50 जौखोन्दो दाना 50% मोननायनि उनाव बि खुदियाया मा खालामनांगोन डिलेटनि थाखाय एन्ट्रेन्स होनांगोन डिलेट फरायनांगोन दा डिलेटखौबो गामिनि बिमा बिफाफोरा मिथिगौ ना मिथिया बे बाथ्राखौ गोरोंफोरा गामियाव हप्तासेयाव नङाबा मास मोनसेयाव बुजायनानै होबाय थानांगोन खर'आव जुदि हाबहोनो हायोब्ला लामाखौ गोरलै मोनगोन दाना जों मा खालामदों डिलेटखौ फरायदों बोसोरनै डिलेट फरायनोनो एन्ट्रेन्स लिरनांगोन पास खालामनांगोन पास खालामनायनि उनाव जों डिलेट फरायदों बोसोरनै डिलेट पास खालामबाय डिलेट पास खालामखांनायनि उनाव जों मा खालामनांगोन गभर्नमेन्टआ टेट फोसावो टेट पास खालामदों दाना टेट पास खालामबाय पास खालामबाल' जाया हमना ला बे बोसोराव प्राइमारिनि मास्टारा दङ मोनगोन दा पस्टआ दङ 5000ल' ओजोंहा टेटखौ पास खालामदों 50000 दाना नों पास खालामबानो जाया गभर्नमेन्टआ मा खालामगोन गोजौनिफ्राय लाबोगोन लाबोयै जेराव 5000 जोंना थाबथादों बेयावनो दोनगोन दाना होनबा प्राइमारिनि मास्टार मोननो थाखायनो बेसेबां गोब्राब दाना जों एमइ स्कुलनि मास्टार जानोसै एमइ स्कुल मास्टार जानो थाखाय जों मा फरायनांगोन बिए ग्रेजुवेट जानांगोन डिलेट फरायनांगोन बोसोरनै टेट पास खालामनांगोन बेखौ पास खालामनायनि उनावसो जोङो एमइ स्कुलनि मास्टार जानो हागोन दा हाई स्कुलनि मास्टार जागोन जोङो दाना हाई स्कुल मास्टार जानो थाखाय जों मा फरायनांगोन दानि दिनाव जोङो मोनसे सम दंमोनबा दाख्लैबावैबो जों मोनलांदों ग्रेजुवेटफोरानो मोनदोंमोन दाना मोनसे सम फैगोन स्कुलफोरा जेब्ला हाई सेकेन्डारि जाजोबगोन हाई सेकेन्डारि जुदि जाजोबोब्ला बेयावनो प्राइमारि बेयावनो एमइ बेयावनो हाई स्कुल बेयावनो जुदि हाई सेकेन्डारि थाफायोब्ला प्राइमारिनि पस्टबाबो जोंनो एमए पास जानांगोन हाई स्कुलनि मास्टार मोननांगौब्ला जोंनो एमए पास जानांगोन दा बेखायनो बिमा बिफाफोरा बुजिनांगोन हाई स्कुलनि मास्टार मोननो थाखाय दिनैनि दिनाव एमए नांथारगौ होननासो सानना लानांसिगोन एमए नांथारगोन दाना एमएबाल' जानाय नङा जों मा फरायनांगोन बिएड लानांगोन दानिया बिएड दाना बिएडखौबा बिमा बिफाफोरा मिथिगोन ना मिथिया दाना बिएड फरायनो थाखाय जों मा खालामनांगोन एन्ट्रेन्स लिरनांगोन बिएड फरायनोनो एन्ट्रेन्सआव पास खालामनो हायोब्लासो नोङो बिएड फरायनो हागोन दाना बिएडआव फरायदो बोसोरनै बिएड फरायना फैबाय बोसोरनै फरायखांनायनि उनाव जों मा खालामदो टेटनि थाखाय एन्ट्रेन्स लिरदो टेट पास जायोब्लासो मोनबाय टेटआव जुदि पास खालामनो हायाबा मोनला बे थांबाय दानिया जों प्रफेसार जानोसै दाना जों प्रफेसार जानो थाखाय मा फरायगोन दानि दिनाव प्रफेसार जानो थाखाय जों एमए पास खालामथारनांबाय एमए पास खालामब्लाबो जानाय नंला नेट नङाबा स्लेट थानांबाय नेट स्लेटजोंल' जानाय नङा दिनैनि दिनाव मा नांबाय पिएइचडि फरायनांबाय दाना पिएइचडि फरायनो थाखाय नेट स्लेट पास खालामथारनांगोन दाना एमए पास जागौ मानिनो जोंहा बैसोआ बेसेबां थाङो मथा मथि 30 बोसोर थांखायो जोंहा एमए पास जानायावनो डिलेट माबा पिएइचडि लाहैनाय समहालागै
दाना होमबा जोङो नुबाय प्रफेसार जानो थाखाय बेसेबां गोलाव नाथाय जाय मानसिया प्रफेसार जाबाय प्रफेसार जानाय लोगो लोगोनो बिथांनि दरमाया लाख'हायै जाबाय दिनै बिथांमोना नाथाय गभर्नमेन्ट स्कुलाव गभर्नमेन्ट कलेजाव गभर्नमेन्ट इउनिभार्सिटियाव फरायनो थाखाय जोंनो फैसा नांथारा गोनांथि गैथारा हाई स्कुलसिम कलेजसिमथ' बिजाबाबो फ्रियानो आनिफ्राय दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै बिटिसिआबो मा खालामदों टप फोसावदों टप 10 फोसावदों दाना बेवहाय जायफोरा पास खालामो बिथांमोननो 5 लाख होगोन होननानै बुङो 5 लाख मोनखायो आनिफ्राय सरकारा फोसावबावदोंमोन मा बड' एमआइएलआव जुदि 100आव 100 मोनोब्ला 5 लाख मोनगोन होननानै फोसावदों दाना बेफोरखौ जुदि मोनजोबनो हायोब्ला फरायबाय थानायावनो फैसायाबो बाहेरनिफ्रायनो रग' रग' फैयो आनिफ्राय हमना ला एमए फरायनायाव माबोरै फैसा मोनगोन एमए फरायनायावथ' फैसा नांथारा जायफोरा नेट स्लेट लिरगोन बै नेट स्लेट लिरनायफ्रा नेटखौ जुदि मोजाङै लिरोब्ला नेट लिरनायाव जुदि जेआरएफ फोनांनो हायोब्ला बिथाङा बे नेट लिरनायावनो जेआरएफ जुदि फोनांनो हायोब्ला पिएइचडि फरायनो जुदि मानसिया साइन्सनिब्ला मास मोनसेयावनो 40,000 मोनलांखाबाय थायो पिएइचडि फरायनोनो दाना जोंना बिमा बिफाफ्रा बेखौ बुजायनो रोंनांगोन मोजाङै लिर फरिखाखौ जोंनि गोबां खुदियाफ्रानो नेट स्लेट लिरनो होननानै थाङो जौ लोंनानैसो हरसे थाहैयो दाना बिदिजों बोरै जानो दा बेखायनो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा गोसो थानांगोन गोसो जानांगोन गावनि सायाव फोथायनाय थानांगोन आं माबा मोनसे खालामनांगोन आं माबा मोनसे मावनो हागोन बिब्दि जुदि जायाब्ला बिब्दि जुदि थायाब्ला जिउआव जेबो खालामनो हानाय नङा दिनै दहाय फोसावनायाव नोंथांमोना नुदों मथा मथि साफ्रोमनियाबो 70% 86% 80% 70% दा दिनैनि दिनाव जों नुबाय साफ्रोमनिबो मार्कआनो गोबांसै बा फार्स्ट डिभिजनानो बांसिनसै थार्डआवथ' गैलानो सेकेन्डआव एसे खम जाबावो थार्डआवसो खम जायो फार्स्टआवसो बांसिन जायो दानिया बिनि गोबां जाहोन दङ जों मास्टार हिसाबै मिथिगौ बाथ्राखौ जों बुंला दा खोथाया जाहैबाय जोंनि नैबे 80-70 मोननाया बेसेबां क्वालिटिनि फरायसुला फरायसुलि जों बेखौ माब्ला मिथिनो हायो जेब्ला जों बबेबा कलेजाव फरायनो एन्ट्रेन्स लिरो बै एन्ट्रेन्स लिरनाय समावनो जों बुजिनो हायो बे फरायसाया बेसेबां क्वालिटि 80 मोननायाबो एन्ट्रेन्स पास खालामनो हाया 90 मोननायाबो एन्ट्रेन्स पास खालामनो हाया दाना बियो मानो जादों आथिखालनि फरायसुला फरायसुलिफोरा क्वालिटिया एसे खम जादों क्वान्टिटियाल' बारा जादों नाम्बारफोरा बुरजा नोंथांमोना नाय जाय खुदियाखौ थाबायथिंनाय नुयो खारथिंनाय नुयो फेल जागोन बायदि नुयो बे फरायसायानो फार्स्ट डिभिजन मोनदों दाना मानो मोनदों बेखौ बिमा बिफाफ्रा मिथिनाय नङा सानना लादों आंनि फिसालाया फार्स्ट डिभिजन जाबाय नाथाय मोनसे एन्ट्रेन्सआव पास खालामनो हाया दिनै नोंथांमोना मिथिगौ बेयाव 80 नाम्बार मोनदों बिथांमोना मा फरायनांगौ दिनै डाक्टर फरायनांगौ इन्जिनियार फरायनांगौ दा डाक्टर फरायनो थाखाय जों मा खालामनांगोन साइन्स फरायनांगोन साइन्स फरायदो हाई सेकेन्डारि बोसोरनै फरायनायनि उनाव जायफोरा डाक्टर जायो डाक्टर जानो थानाय गोसो जानाय फरायसाफोरा साबजेक्टखौ सेलेक्सन खालामनो रोंनांगोन बाय'लजि थाथारनांगोन फिजिक्स केमेस्ट्रि बेयाव मेथ्सआ एसेबां गोसो गैयाबाबो फिजिक्स केमेस्ट्रि होननाय लोगो लोगो मेथ्सआ फैफाखायो दा बाय'लजि लानानै मोजां पास खालामदो दाना बाय'लजि खालामनानै हाई सेकेन्डारिखौ पास खालामबाय 80 मोनबाय दाना नोङो डाक्टर जानो गोसो दं जों मा मावनांगोन डाक्टर जानो थाखाय जोङो नीट एग्जाम लिरनांगोन नीट एन्ट्रेन्स लिरनांगोन दाना जों जाय फरायसाया 80 मोनदों 90 मोनदों बे खुदियानो जुदि नीटखौनो एन्ट्रेन्सखौनो पास खालामनो हायाब्ला जों बहा डाक्टर जानो आं दहाय बेखायनो बुंदोंमोन जोङो साइन्सआव फरायनाय खुदिया मा मावनो मा खालामनो जाहैयो दाना बियो डाक्टर फरायनो गोसो जाबाय दं
एबार आं निटखौ पास खालामथारगोन होनना नेबाय निटआव फेल जाबाय नेक्स्ट बोसोराव नेलायबाय नेक्स्ट बोसोराव फेल जाबाय नाथाय गुबुना मालाय पास खालामलांबाय दं जेनेरेल फरायनानै दाना डाक्टार जानो लुबैनायावनो बैसोआ थांबाय दं निटखौनो पास खालामनो हायासै मा जागोन ओरैनो थांगोन जिबना नेक्स्ट हमना ला इन्जिनियार जानो गोसो दङ इन्जिनियार जानो गोसो थानायफोरा मा फरायनांगोन फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथामेटिक्स थाथारनांगोन दाना पास खालामबायबो दा बे फरायसाया मा खालामनांगोन जि एग्जाम लिरनांगोन एन्ट्रेन्स लिरनांगोन दाना जि एन्ट्रेन्सखौनो जुदि पास खालामनो हायाब्ला बे खुदिया बहा इन्जिनियार जानो दाना बेखायनो बिमा बिफाफोरा जोंना दिनै बुजिनांगोन जि एग्जाम होननानै मा होननाय एन्ट्रेन्स माने मा जों बेखौ बुजिनांगोन इन्जिनियार जानो थाखाय जों मा फरायनांगोन जों बेखौ बुजिनांगोन गामिनि गोरों बिमा बिफाफोरा बा जायफोर गार्जेन बिथांमोना बुजायनो हानांगोन अब्लानो खुदियाफ्रा गावबा गाव लामाखौ लानो गोरलै मोनगोन दिनै गोबां आथिखालाव गोबाङानो खालि डाक्टर इन्जिनियारनि बाथ्राखौल' रायलायो डाक्टर जा इन्जिनियार जा दाना डाक्टर जानो थाखाय जों आं दहाय बुंनाय बायदि निट एग्जामखौनो जुदि पास खालामनो हायाब्ला इन्जिनियार जानो थाखाय जोङो जिखौनो जुदि पास खालामनो हायाब्ला दाना जोंनि डाक्टर जानो लुबैनाय इन्जिनियार जानो लुबैनाय बे ओरैनो थांगोन दा बेखायनो आं बेयाव थानाय जायफोर हाई सेकेन्डारि मेट्रिक पास खालामबाय बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना गोरोन्थियावबो नकल लानानै पास खालामनो लुबैथारनाङा जों नुयो जेब्ला परिखा जोबनानै जुदि एग्जाम हलनि साइडआव थानाय जुदि लेट्रिन इउरिनाव हाबहैयोब्ला बेयाव बिजाबा बस्थासे बस्थानै मोनबोगोन बस्थासे बस्थानै ओरैनो मोनबोयो दा बिनि थाखायनो जोङो क्वालिटि खालामनो हायाखै सरकारनोबो मा नांगौ क्वान्टिटिल' नांगौ नों मा पास खालामनो हायो ना नकल लानानै पास खालामनो हायो माजों पास खालामो नोंनि खोन्था दिनैनि दिनाव फार्स्ट डिभिजनखौ माबोरै मोनो मेट्रिकआव नोंथांमोना बिमा बिफाफ्रा मिथिगौना मिथिया मास्टरा हरखायो बा स्कुलावनो हरखायो 10 मार्क प्रेक्टिकेल थांखाबाय 45 मार्क OMR बेयाव 45 मार्क थाखायो बे 45आ बबेबा स्कुलाव बारजोंनो फैखायो दाना 45जों 10जों बेसे जाखो 55 जाखाबाय दाना 55 जाबायबा फार्स्ट डिभिजन मोननो बेसेबां नांबावगौ 5 नाम्बारखौ खुनु रखम मोनबानो सासे फरायसाया मा जायो फार्स्ट डिभिजना मोनखायो दाना जों गोबां जायगायाव नुयो बाथ्राखौ बुंथावा दा बे लाइनजोंनो जुदि फरायसाफोरा 80 मोनदोंब्ला बे लाइनजोंनो जुदि 70 मोनदोंब्ला बे खुदियाया जिउआव जेरावबो मावनो हानाय नङा दा मोजां कलेजाव नोङो एन्ट्रेन्स लिरथारनांगोन नङाबा नों जाब जुब कलेजावनो फरायनांगोन बे जाब जुब कलेजाव फरायबा बे जाब जुबानो जालांबाय थागोन दाना जों बेजों बहा क्वालिटि मोननो बेनिफ्राय जाय समाव स्टेट गभर्नमेन्टआ मास्टारफोरखौ लिंनानै बै जाय स्कुला निल जादों बे स्कुलखौ लिंनानै चिफ मिनिस्टारा लाजि फोनांबाय मास्टारफोरखौ मानो पास खालामनो हायाखै मानो हायाखै बिनि उननिफ्रायनो मास्टारफोराबो गोसो होनानै फोरोंबाय दा फार्स्ट डिभिजनानो बारा जाबाय मास्टारफोराबोथ' गावनि साख्रिखौ बासायनांगोन नालाय फरायसाफोरा दा फार्स्ट डिभिजन मोनजोबो नाथाय क्वान्टिटियाव जों बुरजा मोनो क्वालिटिखौ जों खम मोनो दा बेखायनो बिमा बिफाफोरा गावनि खुदियाया फरायदोंना फराया बेखौ एसे गोसो होनांगोन फरायालासिनो जुदि फार्स्ट डिभिजन मोननोबा बुजिखादो बियो खामानि जाला जेबो जानाय नङा मोनसेबो एन्ट्रेन्सआव पास खालामनो हानाय नङा दा बेखायनो आं खावलायगोन नैबे हासपरा गामिनि रायजो राजा नोंथांमोना गावबा गावनि खुदियाखौ एसे क्वालिटि खालाम क्वालिटि गोनां माने मा जाय खुदियाया 10आव फरायबाय बे 10आव फरायनाया 9खौ फोरोंनो हानाय जानांगोन बियो जाय फरायसाया हाई सेकेन्डारि पास खालामबाय बियो हाई सेकेन्डारिनि कर्सखौ फोरोंनो हानांगोन बे खुदियासो क्वालिटि जाय खुदिया ग्रेजुवेट जाबाय बियो हाई स्कुलनिखौ फोरोंनो हानाय जानांगोन बेसो क्वालिटि दिनै नोंथांमोना मिथिगौ जों परिखायाव डिउटि होयो
परिखानि बहि राननानै होबाय खुदियाफोरा मा खालामो प्रश्न नेबाय थायो मथा मथि 80% खुदियाफोरा प्रश्न मोनागौ माने गावनि साबजेक्टनि नामखौनो लिरा नेबाय थायो आनिफ्राय जेब्ला इनभिजिलेटरा साइन लागोन साइन लानायावनो साबजेक्टनि नामखौ लिरनो बावनानै लांदाङानो थालाङो सोरनाबा साबजेक्टनि नामखौनो जुदि लिरनो रोङाबा बे खुदियानि जिउआ मा जागोन बा मा मिजिं खालामनो हागोन दा बेखायनो बेफोर दायित्व बिमा-बिफानाव थागोन गावनि खुदिया फरायदोंना फरायाखै जों दिनै गावनि खुदिया फरायनायाव 12टा खायसे खुदिया फरायनो गियो बिमा-बिफाफोरा जोंना गन्दगलनिफ्रायनो थालांबाय आन्दलनिफ्रायनो जों 6टाबानो 5टाबानो ओंखाम जायो खुदियाफोराबो जाफायो जायफोरा मबाइल थायो मबाइल हरसे नायनोसै जायफोरनाव मबाइल गैया बेफोर उन्दुफानोसै दानिया ओंखायनो मा खालामनांगौ बिमा-बिफाफोरा खमसे खम खुदियाफोरजों थाफानानै फरायनायाव मथा मथि खोब खमैब्लाबो 11टासो थाफाथारनांगौ संनाय खावनायखौ एसे लेदै संनांगौ फरायनायाव थाफादो गेजेरावनो लाल साहा नङाबा साहा फुदुंनानै होदो बिदि जुदि थाफा जुदि फरायहैयोब्ला बे खुदियाखौ नाय बिनि क्वालिटिया मा जायो बिनि गुना माबायदि जायो नाथाय फरायबा फरायथों फरायाबा थाथों जुदि एगारना होबायब्ला बे खुदियानिफ्राय जोङो जेबो क्वालिटि मोना जेबो गुन मोना खायसे बिमा-बिफा दङ खुदियाखौ फरायनो होबाय गावहा आथिं हेबनानै मबाइल नायबाय थाबाय दाना बिदि मबाइल नायबाय थाबालाय सोर फाग्ला खुदियालाय फरायनो बिनिबो गोसोआ मबाइलावसो जाफैबाय थागोन दा बेखायनो बे आयदाफोरनिफ्राय बेनिफ्राय जोङो आनज्रायनानै थानांगोन खुदियाफोरखौ जों मोजां खालामनो नाजानांगोन मोजां खालामनो नाजानायनि गुदियावनो जोङो बिमा-बिफानाव थागोन दा दिनै भासराया गोबां सोलायबाय गोदोनि बायदि गैला गोदोनि बायदि जानो गैथारि गैला मथा मथि सोलिनो हानाय जाबाय रावहाबो राननाय गैला रावहाबो ओंखाम मोनजायै गैला गासिबो मोजां जाजोब्बाय रावहाबो न' गिजि गैला न'फ्राबो मोजां जाजोब्बाय जोंफोरबो जोबोद गोरिब न'खरनि फरायसामोन जोंहा बिदा-फंबाय 3 दंमोन बिदा-फंबाय 3 दाना जोंफोरो बिदा-फंबाय 3 आनिफ्राय गुबुना 7 गासिबो फरायजोबनाय बे समाव खिताब गांसे ओरैनो मोना सब बायजोबनांगौ बिमा-बिफाफ्रा ओरैबायदि खस्थ' खालामो दाना न'फ्रा नारानि बे समावथ' नारानि मोनायाव जुदि अखा हाबायब्ला र' सिनोसै दाना मा खालामदो बिसनाखौ बोनथुमजोबदो बाल्थिं नङाबा थौ लानानै आजावबाय थादो जेब्ला अखाया हाखांबाय बिसनाखौ बुस्रिनानै उन्दुलायदो दाना बेसेबां खस्थ' जुदि फैदोंब्ला आं सानबाय दा अब्लाथाय आं क्लास 6आव फरायनायमोन क्लास 6आवल' अब्ला सानबाय एसेबां गोलाव फरायबावनांगौ आं माजों फरायगोन खिताब गांसे बायनो हाया माबानो हाया ओंखायनो मोनसे खामानि मावबाय खायदा खालामबाय मा खालामबाय आंनिनो क्लासनि एखे क्लासनि सासे समायना सिख्ला ओमफ्राय न'खराव जोबोद धोन गोनां धोनिथार बेखौ हाबनायनि ओंखारनायनि नायबाय थाग्रा जाबाय आङो बेखौ माबा मोनसे खालामनानै लाथारनांसिगोनलै होनना दाना बे हाबनायनि ओंखारनायनि नायबाय थानायाव आंखौ बुजिहाबाय इयो माबा मोनसे सानदों आंनि सायावनो आनिफ्राय आं बुजिबाय बेबो आंखौ गाज्रि मोनखानाय नङा ओंखायनो मा खालामबाय आं लाइजाम लिरनानै हरबाय आङो दाना आं लाइजाम लिरनायावनो नेनायावनो मास मोनसे जाबाय उनाव मास मोनसेनि उनाव मोनबाय आङो पजिटिभ जाबाय नों मोजां मोनदोंबालाय माथो आंबो मोजां मोनो होनना हरफिनबाय मोजां मोनबाय आंबो आरो हरफिनबाय दाना हरनायावनो मा जाबाय बार आखरखौ साफा खालामनाय जाबाय जोबोद आखर दा जुदि खुदियाफोरनि आखरखौ जोंफोरनि आखरखौ नायोबा एसेबो रुजु जाया जोंफोर ओरैबायदि साफा लिरो दानि खुदियाफोरनि आखराथ' मा हेब्रे देब्रे मा लिरो मा आनिफ्राय सोदोब मोजां नागिरबाय गोथाव गोसो थोनायनि बाथ्रा मोजां मोनथों होननानै दाना गोथाव सोदोब नागिरनायाव मा जाबाय खन्थाइ लिरनो सिखायबाय आं खन्थाइ लिरनो रोंबाय सुंद' सल' लिरनो रोंबाय सल'मा लिरनो रोंबाय फिल्म लिरनो रोंबाय
बेनिफ्राय गोसोथोनायाबो सोलिबाय दं सोलिलांबाय दं फेल जायोबा गाज्रि मोनगोन मानसिफोरा गोसोथोनाय लानानै फेल जाबायलै मानसिया दाना बिदि साननानै बिराद फरायग्रा जाबाय रल नम्बर 1 होननानै थांबाय एमए पास जाबाय हाई स्कुलनि मास्टार मोनबाय हिनजावबो फिसा साख्रि मोनबाय 17 बोसोर गोसोथोलायदो 17 बोसोर गोसोथोलायनानै हाबा जाबाय दाना हिनजावा बै समाव न'खरनिफ्राय मालाय मावहरबाय थानो गावनो दाउ फियो अमा फियो आंनो हरखुमायो बिदिनो फरायबाय दाना बे आं गोसोथोनायाव आंहा माबा लस जादों नामा मायबा लस जादों ना जेबोथ' लस जायासै नाथाय 17 बोसोराव आं माब्लाबाबो मोनायाव लोगो हमफेराखै माब्लाबाबो लोगो मोनफेराखै हराव ना सिनेमायानो नायफेरलायदों ना गानानो नायफेरलायदों बै समावथ' डेन्जार गान सिनेमा सोलियोमोन जोंनियाव दासो खम जाबाय नाथाय आं माब्लाबाबो लोगो हमलायाखै सानावनो न'आव थाङो न'आवनो मोजाङै रायज्लायना फैयो नाथाय आथिखालनि गोसोथोनाया माबायदि आथिखालनिया सोरखौबा मोजां नुबाय मबाइल नाम्बार लाबाय थट हरबाय आइ लाभ इउ होनबाय बिबा आइ लाभ इउ होनबाय फन खालामनायाव जुदि बोरैबा बिजि मोनबाय बाहाय नोंखौ नांलालै होनबायानो दाना ओरैबायदि एडभान्स दाना दाख्लैबावै जोंनि स्कुलाव मोनसे घटना जादों क्लास 9 आव फरायो बिबो 9 आव बिबो 9 आव गोसोथोलायबाय दाना न'खरनिफ्रा मिथिबाय मिथिनानै मा खालामदों सानैखौबो स्कुलाव थांनासै इसाबो लाखिबाय इसाबो बादा होबाय दाना सप्तासे जाबाय सप्तासे जानायाव जोङो सानबाय मानो स्कुलाव फैयाखै दाना जों न'आव थांबाय न'आव थांनानै सोंहैबाय मा जादों मोजां मोनलायदो ओरै थोरै बेखायनो हगार हराखै बाब मोजां मोनलायनायनि थाखायनो बिदि नामा हगार हर होननानै जों लानानै फैबाय लाबाय फैफिनलायबाय दाना फैनायनि उनाव मा जालायबाय बिसोरखौ बिदि नुनायनि उनाव आरो बादा होलायबाय दाना बादा होनायनि उनाव मा जाबाय जों लायफिनलायबाय फैफिनलायबाय आरो बादा होलायबाय जों लायबाय एबार मा जाबाय बिसोर सानबाय बाथ्राखौ जोंथ' मोनखालायला दाना मोनखालायलायबा जों मा खालामनो माबा मोनसे खालामनांसिगोन मा खालामनो सानैबो थैनोसै जाहैबाय सानैबो थैनोसै दा माबोरै थैगोन हौवाया होनबाय आं मुलि लायना फैनि नों थाथ' जाहैबाय ओमफ्राय मबाइलखौ अनलाइन खालाम दोनबाय थादे दाननाङा जाबाय सिमला बाजाराव मुलि लायनो थांबाय मुलिखौ लाना फैबाय फन खालामबाय ओरै दुब्लिजों फैदो जाबाय दुब्लिजों फैबाय मुलिखौ लाना थांबाय मबाइलखौ दाननाङा जाहैबाय थांबाय थांनानै एबार हेल' जाबाय मोनहैबायना जाबाय मोनहैबाय दे सफाया खुलिदो जाबाय खुलिबाय जाबाय आं 1 2 3 सानना होगोन 1 2 3 सानबानो नोंबो गबसो आंबो गबसोगोन जाहैबाय दानिया 1 2 3 सानना होबाय हिनजाव गब सोबाय गाहा सोग्रागारासै ओमफ्राय मा जाबाय बाब्राब थैबाय दानिया 3टा जाबाय मानसिखौ नागिरबाय गैया माव थांखो नागिरबाय गैया बेनिफ्राय 3टा 4टासोनि उनाव बारियाव नागिरना मोनबाय मानसिया राखांनानै दङ ओमफ्राय मबाइलाबो दङ दानिया सोरजों रायज्लायदोंमोन नायबाय बिजोंनो रायज्लायदो ओमफ्राय मबाइलाव रायज्लायनायखौ बुजिबाय मिथिजोब्बाय मा इयो आरो गिनानै खारखुमाबाय गावहा जायासैना दाना जायासै नालाय नागिर मबाइलखौ ट्रेक खालामना नागिरबाय मोनबाय दा पुलिस थानायावसो दंहैयो जेलावसो दाना होनबा मा लाब जाखो बेखायनो आं खावलायगोन मोजां मोननाया गोरलै नङा जायफोरा मोजां मोननायखौ सहायनो हाया फालिनो हाया बिथांमोना बेफोरबायदि बे खामानिखौ मावनाङा जेराव मोजां मोननायनि थाखायनो थैनांगौ बेथ' नङाना बेनिफ्राय नोंथांमोना नै बिमा बिफाफोरा आं बुंगोन एप्रिल आरो मे बे एप्रिल आरो मेआ खुदियाफोरा फासि नांना थैनाय मुलि जानानै थैनाय सुइसाइड जानाय बेयो जोबोद जायो एप्रिल आरो मे बेखौ गोसो हो बेखायनो बे समाव खुदियाफोरखौ गोरा बाथ्रा बुंनाङा नांगौ होननायखौ बिनानै मोनाब्ला बेखौ एसे नोजोर होबाय था बेखिनि समाव एप्रिल आरो मेआव ओमफ्राय हारसिं बाराद्राय दरफांनानै थानो होनाङा माबा मोनसे बिनायाव जुदि मोनाखैब्ला बेखौ एसे नोजोर हो बेखिनि समखौ जोबोद गिनांगौ दा बेखिनि समखौ बारबाथाय जा आरो मोनसे सम दंबावो अक्ट'बर नभेम्बरावबो बेखिनि समावबो जायो बेफोरबायदि जाथाया दा बेखायनो आं खावलायगोन दिनै नोंथांमोन गामियाव मेट्रिक पास जादों बे मेट्रिक पास जानायफ्रा जानो हागौ सोरबा आइफन बिदो खोमा
बिदिना बियाखैबा सोरबा आइफन बिनो हागौ नङाबा दाम गोसानि मबाइल बिनो हागौ दाम गोसानि मबाइल बिनायाव मोनाब्ला बे खामानिखौ बि मावनो हागौ आरो जानो हागौ सोरबा बाइक बिनो हागौ बाइक बिनानै मोनाबा बे खामानिखौ मावनो हागौ हाई सेकेन्डारि पास जानायफोराबो मेट्रिकआव जुदि मबाइल दांनो मोनाखैमोनब्ला एबार हाई सेकेन्डारि पास जाबाय डिग्री फरायनोसै डिग्री फरायनाय होनबा देरबाय आं हानाय जाबाय होननानै मबाइल बिगोन आरो बिसोरबो जुदि बिनानै मोनाब्ला बे खामानिखौ मावनो हागौ दा बेखायनो खुदियाफोरजों जोबोद फ्रि जा खुदियाफोरजों फ्रि जानानै बेफोर खामानिखौ दा मावो नोंथांमोना एसे गोसो होबानो जाबाय दा जियानो जा आं सासे हारिमुनि मानसि हिसाबै नोंथांमोनखौ बुंगोन दिनै बेयाव थानाय रायजो नोंथांमोना साननो हागौ हारिमुजों जों जानो हाया मेथाइ खननायजों जों जानो हाया सिनेमा दिहुननानै जों जानो हाया नाथाय जायफोरा एकदम टप लेभेलाव फैयो साबसिन जायो बिथांमोना दिनै इसेब्लाबो जानो हानाय जाबाय नाथाय सोलोंथाइया जोंनो नांफागोन फरायनायखौ जोंनो नांफागोन मानो होनबा जोङो फरायनायखौ लाफानांगोन साख्रिबो मोननांगोन नालाय दिनै नोंथांमोना मिथिगौ बेयाव थानाय गामिनि नोंथांमोननि रायजोफोरा बर'नि सोर एक्ट्रिसखौ साबसिन मोनो नोंथांमोना बर'नि सोर एक्ट्रिसखौ मोजां मोनो सोर साबसिनखौ हमना ला जों होनबाय फुजाखौ होनबाय जेनेबा फुजा दाना फुजाया मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां फैसा लायो मोनसे फिल्म बानायोबा फुजाया 2.5 लाखनिफ्राय 4 लाख 5 लाख लायो मोनसे फिल्मावनो दाना मोनसे फिल्मावनो बिदि लायोबा मोननै मोनथाम फिल्म बानायोबा बेसेबां फैसा मोनगोन दाना सासे प्राइमारिनि मास्टारा बोसोरसेयाव बेसेबां थाखा मोनो जायफोरा हाबजेननाय बिथांमोना 5 लाखनिफ्राय 6 लाखनि गेजेराव मोनो बोसोरसेयाव दाना जुदि बिदि मोनोब्ला सासे एक्ट्रिसआ माथो फिल्म मोननै मोनथाम बानायोब्ला बेजोंबो जानो हायो बेनिफ्राय बर'नि सोर एक्टरखौ बयनिख्रुइबो साबसिन मोनो लिंसार दाना लिंसारा मोनसे फिल्म बानायबा बेसेबां लायो 5 लाखनिफ्राय 10 लाख लायो दिनै बे बोसोराव बिथाङा मोनसे फिल्म बानायदों बे फिल्मनि मुङानो जाहैबाय माबा मोनसे पार्ट 2 मोन दाखा जोमै पार्ट 2 बे दाखा जोमै पार्ट 2 नि थाखाय बिथाङा 5 लाख लादों दाना मोननै मोनथाम फिल्म बानायबा बेसेबां मोनगोन बेनिफ्राय जोंहा बर'नि बयनिख्रुइबो साबसिन डाइरेक्सन आरो फिल्म लिरग्रा बिथाङानो जाहैबाय पंकज लाहारी दाना बिथाङा मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो लिरनाय डाइरेक्सन होनाय बिथाङा 7 लाखनिफ्राय 10 लाख लायो मोनसे फिल्माव दाना 7 लाख 10 लाख मोनोबा मोनसे फिल्मावनो मोननै फिल्म लिरोबा बेसेबां मोनगोन बिथाङा गावनो सासे हाई स्कुलनि मास्टार BSc दरमायाबो थाबाय सिनेमायावबो मोनबाय माथो लस दङ बेनिफ्राय नोंथांमोना मिथिगौ सुलेखा बायदेव बिथाङा सासे प्राइमारिनि मेडाममोन रिटायार जाबाय बिथाङा सल' खननो फैयोब्ला बेसेबां लायो गोजानखौ नायनानै लायो बेयाव जुदि फैनांगौबा 80,000 90,000 1 लाख 1.5 लाख लागोन सानफ्रामबो प्रग्राम सानसेबो बाद गैया दाना होनबा बेसेबां थाखा मोनगोन नोंथांमोना मिथिगौ फुकन बर' सानफ्रामबो प्रग्राम बैसागो खोन्था गैया कलेजनि सोरबा बार्थडे सोरबा मराकास सोरनिबा हाबा सानफ्रामबो प्रग्राम मोनसे प्रग्रामाव बिथाङा 80,000 1.5 लाख 2 लाख लायो दाना होनबा सानफ्रामबो मोनोबा बेसेबां मोनगोन होनबा जों मानो बिदि जानो हाया बिदिबो जानो हायो दा बेखायनो माल' जानांगोन साबसिन जानांगोन मेथाइ खननाया साबसिन जानांगोन एक्टरबा साबसिन जानांगोन दा आङो थांनाय बोसोराव 12था एलबाम बानायदों बे बोसोराव 10था एलबाम बानायदों एलबाम मोनसेयाव बेसेबां लायो जोङो एलबाम मोनसेयाव बेसेबां लायो एलबाम मोनसेयाव जों 25,000 लायो दाना मोनसे एलबामाव 25,000 लायोबा 12था एलबामाव बेसेबां मोनदोंमोन आं थांनाय बोसोराव बे बोसोराव आङो 10था एलबाम बानायदों 10था एलबामाव बेसेबां मोनदों आङो दाना फुजि गेमस्रि बिथांमोना मोनसे एलबाम बानायबा 50,000 लायो एलबाम मोनसेयाव 50,000 मोनोबा माथो लस दं दाना बेखायनो जों मा जानांगोन साबसिन जानांगोन क्वालिफाइड जानांगोन बिथांमोना गासिबो MA पास गोजा ग्रेजुवेट गोजा दाना गोबां मानसिफोरा सानो सिनेमा लाइननि
हारिमु लाइननि मानसिफोरा आखल आखुफ्रा गाज्रि जायो सानै साथाम हाबा लायो दाना हाबा लानायालाय माथो पिसिडिसि चेयारमेनफोराबो दं सानै साथाम लानाय एमएलए फोराबो दङ मिनिस्टारफोराबो दङ मास्टारफोराबो दं प्रफेसारफोराबो दं नाथाय दाया जायो मास्टारफोराल' माबाफोराल' हारिमुनि मानसिफोराल' दा बेखायनो बे जाबाय मानसिनि नेचारखा बेखायनो आं खावलायगोन बिमा बिफाफ्रा गावनि खुदियाखौ फरायनायजों लोगोसे हारिमु आयदायावबो लाफा आं दहाय बुंलांदों जाय खुदियाया मेथाइ खननायाव गोसो दं बिथाङा माब्लाबाबो ड्राग्स जाया दिनै नोंथांमोननि गामियाव बाइक साखावग्रा साबैसे दङ बेखौ नाय बि माब्लाबाबो मेथाइ खनफेराखै ड्राग्स जाग्रा दंबा नाय बि माब्लाबाबो दामग्रा दामफेराखै दा बेखायनो ड्राग्सनिफ्राय जुदि आनज्रायना दोननोब्ला नोंथांमोना खुदियाफोरखौ मा खालाम हारिमु लाइनाव जायखिजाया मोनसेयाव मानसिखौ लाबोथारबा होथार आनिफ्राय जानो हागौ नोंथांमोन गामियाव गोबां खेला गेलेग्रा दं खोमा जुदि खेला गेलेग्रा दङब्ला जायफोरा खेला गेलेयो हौवासाफ्रा बिथांमोना मा फरायनांगोन खेला गेलेनायनि थाखाय जायफोरा खेला गेलेनानै मोजां मोनो बिथांमोना BPED फरायनांगोन बेचेलर अफ फिजिकेल एजुकेशन जायफोरा हाई सेकेन्डारि पास जाबाय बिथांमोना फरायहैनो हायो जायफोरा ग्रेजुवेट जाबाय बिथांमोना फरायनो हायो बेयाव बोसोरनै फरायनांगोन बेखौ पास खालामना फैनायनि उनाव बे सासे खुदिया मा खालामनो हायो हाई स्कुलनि फिजिकेल इन्सट्राक्टर जानो हायो नोंथांमोननि साल